दे दोनबाय आं थांला दे Betul. Astaga Dosa benar sih. अक्सिजेन बोलो नामा सोंबाय ओमफ्राय आं थांफानांगौ ना थालांनांगौ Nasi. खैथायाव ओंखारलाङो 7टा No ada salah tuh. नोंना दा नेट पेक ओरैनो थागोन नोंना दानो ओरैनो नेट पेक थागोन बबे दाबो जागोनलै लाइटखौलाय दाना दोनथ'सै आं दा गारियासो दुरबल थांसै Iya lah banyak banget saya makan yang maksudnya ada bukan
माबाखौ जोंदां फैसाखौ टाइम नाङा डाटाखौ होलांनांगौ आंनि डाटाखौ होलांनानै थांसैबा लामाखौ